खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो प्रधान मन्त्रि आवास योजनानि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। जाय बिथांमोना थांनाय बोसोराव बा सिगांनि बोसोरफ्राव प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो हायाखैमोन दै, PMAYGनि न'खौ मोननो हायाखैमोन, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ओंखारनानै फैबाय आरोना लोगोफोर। जाय बिथांमोना मोननो हायाखैमोन बिथांमोननि थाखाय नैबे 2026 एन्ड 27 मायथाइयाव माने लिस्ट मोनसे ओंखारनानै फैबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोनहा बे लिस्टखौ बबेयाव थांनानै चेक खालामनाय जागोन आरो बोरैहाय बा सोरनिफ्राय नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि लिस्टखौ मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो गिबियावनो फोरमायग्रोनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि लिस्टखौ अर्थात गाव गावनि नामखौ चेक खालामनो थाखाय गाव गावनि PCDC एबा ग्राम पन्सायतआव थांनानै नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै लाहैनो हासिगोन आरोना लोगोफोर। गासिबनाबो ओंखारजोबाखै जानो हागौ दे लोगोफोर। बेवहाय फार्स्ट किस्ति हिसाबै माने सानै साथामसोनि माने लिस्टआ ओंखारग्रोनानै फैबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ सिगां बोसोरफ्राव मोनाखैब्ला नोंथांमोनहा गाव गावनि ग्राम पन्सायत एबा PCDCआव थांनानै खौरां लाहैनो हागोन, आरो नङाब्ला नोंथांमोना गामियाव जायफोर मेम्बारफोर थायो दै, बिथांमोननियावबो माने सोंनानै नोंथांमोना खौरां लानो हागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि खालामनानै गाव गावनि लिस्टखौ चेक खालामनानै लाहैनो हागोन आरो बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ। आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, नैथि आपडेटआनो जादों CM ट्रिबुल-Aनि जि गोदान एप्लाइ, बेयो माब्ला जागोन होननानै गोबां लाइमोनफ्रानो नेनानै दंमोन दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेराव फोसावनानै होखाबायमोन बे CM ट्रिबुल-Aनि जि गोदान एप्लाइ बियो नैबे आगस्ट मासाव, दा सोलिबाय थानाय आगस्ट मासावनो एप्लाइ जानो थांगासिनो दं होननानै बिथाङा फोसावनानै होखादोंमोन दे लोगोफोर। नाथाय बेनि सायाव जेबो गोदान आपडेट ओंखारथ'नानै फैयाखै, अर्थात आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बेनि जेबो आपडेट लाबोथ'वाखै आरोना लोगोफोर। बेयाव बा बे CM ट्रिबुल-Aया माब्ला एप्लाइ जामारगोन, आसा खालामनो हायो नोंथांमोना बे 15 आगस्टनि उनाव बे CM ट्रिबुल-Aनि एप्लाइआ ओंखारनानै फैनो हागौ होननानै आंबो एसे आसा खालामदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेखौ आसा खालामनानै लानो हायो, 15 आगस्टनि उनावसो नोंथांमोना बे CM ट्रिबुल-Aनि एप्लाइखौ मोननो हागौ आरोना लोगोफोर। नाथाय दा बेनि जेबो गोदान माने आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जेबो फोसावथ'नानै होआखै आरोना माब्ला जामारगोन आरोना बे CM ट्रिबुल-Aनि जि गोदान एप्लाइआ। नाथाय सिगाङाव फोसावखादोंमोन बिथाङा माने बे CM ट्रिबुल-Aया बे आगस्ट मासावनो एप्लाइ जागोन होननानै बिथाङा फोसावखादोंमोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना बेखायनो साननैसो नेथ'बावदो, बेनिफ्राय बेनि जेब्ला गोदान आपडेट फैगोन बा बेनि गोदान एप्लाइआ जेब्ला जागोन अब्ला आं नोंथांमोननो फारि फारि आंनि नैबे चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायहरनो नाजागोन दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो दिनैनि बे सुंद' आपडेटखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ।